माबायदि गोजोननाय मोनखो ब्रादार मोनहा दिनैहाय बिराद मोजां सारनि स्पिचखौ मोनबाथ' बेलेग जाखायो खेवफ्रुजोबगोन ना सारा माने सैथोजों खारग्रा नालाय बिसोरो ओमफ्राय खायसे सयज' हाया बेखौनो सैज' हाया दा दिनैनि बे देरहानायाव माने सारमोननि गोबां अबदान दं होननानै अबदान दङ माने गोबां नाजाबायना बिथांमोना नोंगौखौ नंगौ होननानै दा बेखौनो खायफा गाज्रि कमेन्ट होगोन उमुक होननानै पार्टिखौ लानानै खिन्थु पाब्लिकआ पार्टि थाया दै बेखौ लिडारफ्रासो बानायो लिडारफ्रा आरो दायथ' दङ जिखि पार्टिनियानो जाया पाब्लिकखौ नायनांगोन गामियारिफोरखौ नायनांगोन बेखौ सानो आरो दा ब्रादार फंसे बाथ्रा दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि हाबा मावनायफोर बेफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा मुगैदों दा बिनि सोमोन्दै मा नोंथाङा दाथ' बेखौ बुंलायनांगौ गैला होननानै आं सानखायो अलरेडि पाब्लिकआनो मोनथिखासिगौ माने मा खारननि थाखाय बिसोरो जेनखो बेफोर गासिखौबो पाब्लिकआ अलरेडि मोनथिखासिगौ ओमफ्राय दा बिसोरो गोबां एजेन्डाफोर लानानै हयथ'बा आगान सुरनो हागौ गावसिनि एजेन्डा बायदि बिसोरो खारबाय थाथों खिन्थु पाब्लिकआ बेजों सापर्ट खालामनाय नङा बे सैथो आरो बेनो आरो दिनैनि देरहानायखौ लानानै बेसेबां गोजोननाय फोरमायगोन देरहानायखौथ' गोजोननायखौ बुंनानै फोजोबनो हाया माने बहुद माने बुंब्लाबो जोबला आरो जिखुनु जा बहुद मोजाङैनो देरहादों आरो बे गासिबो स्पेसियेलि जोंनि थाखाय नङा अल पाब्लिक गासिबो बर' हारिनि मोनसे देरहानाय बेखौ बुंनांगोन आरो दा बेनि गेजेराव फंसे बाथ्रायाव दा दिनै हाग्रामा महिलारि सारनि सरकारा फैगासिनो आरो फैखाबाय नङा होमब्ला दा माबायदि दैदेननायखौ मोजां मोनो ब्रादारा दैदेननायाथ' सारा जा इनिसियेटिभखौ लादों आरो पाब्लिकनि गेजेराव जाखिनि फोसावबोदों बेखौ मावनायखौनो आं हास्थायदों आरो बेखौ मावोब्लानो 100% साक्सेस आरो फैबाय थानाय समाव जिबनाव खुनु पलिटिकेल पार्टियानो बोख्लायनो हानाय नङा आरोखि जाखिनि एजेन्डा लादों बेखौल' मावलांनांगौ बास बेनो आरो थेंक इउ दा नै बिदाय जानो नागिरबाय इउटुबार माने सेलेब्रेटेड इउटुबार बिथांमोन दंमोन आरो आंखौथ' सेलेब्रेटेड होनजाया आरो सारमोन दं आरो नैहाय देरहासार ब्रादार दं दा थांसिगोन बिदाय लालायथ'सिगोन दिनैनि थाखाय अरायनि थाखाय नङा खिन्थु दिनैनि थाखाय आदसा थेंक इउ बिदिबा दिनै गावलायबाय बिदिबा आदसा जों जेनफेराखै जों जेना